थास' बिबारजों खोरोरो थास' आथिंजों खोरोरो जानोसै लोगोफोर हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरना लाग्रोनाय थाबाय आरो बुथे टेमरखौ लानानै आसा खालामो नोंथांमोनाबो इसोरनि अननायाव मोजाङै दङ ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दङ लोगोफोर ओमफ्राय दिनै मा ब्लग लाबोनो हायो सानसेनि गेजेराव नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय ओमफ्राय सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानै हाबसननानै नायदोंबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय लोगोसे बेल आइकनखौबो दाबायना होलांबानो जाबाय लाइक कमेन्ट शेयार खालामना गालांबानो जाबाय लोगोफोर माबा रायलायनायानो रोंस्लाबा गोदान चेनेल खुलिनाय बायसासो आरो आंनाबो रायलायनाया माने सानफ्रामबो रायलायबाय थाबाबो माने स्ल'आनो नङा आरो खुगाफ्रा माने स्पिड नङा माने थाथ'बाय थानो नागिरो लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर जियानो जादोला दुगैस्रां लोबस्रां स्र' लाबाय जेबोथ' अलंखार गैखाया दासान्दि गरम नालाय लोगोसे गायनाय फुनाय ना गुरनाय बेफोरबायसानो गाननाय जोमनायानो माने अलंखारानो जेबो गैया लोगोफोर गोरनायावबो गैया खोमायावबो गैया ओमफ्राय नै आसानाल' दं आरो लोगोफोर बेबो माने खायसे बुङो आरो आखायाव आसान गैयाबाथाय खायसे मानसिफोरा माने दै लोंनो बायो ओरै होननानै बुङो आरो ओंखायनो माने बेखौहाय गानसाबना लाबाय आरो कालार खारबाबो ओमफ्राय लोगोफोर बिराद दुखुनांथाव बाथ्रा नै आलुआ आंना बिराद गिदिर नै एसेबां गिदिर बानलु बिफाङानो आंना थैदो आरो लोगोफोर जि मोजां थायखादोंमोन ना फिथाइया नै लोगोफोर नायदो र' नै आइयाबा सना आंनि फिसालाया खानो रोंबाय नै बानलुखौ खाबायानो आंना फिसालाया दे खाबाखा ओमफ्राय नै लोगोफोर एसे मोजां बिफाङा मा नांनानै बेफोरबायसा थैनांगौ आरो मा दुखु मोननानै बेसे थायफुनाय बानलुआ मानो इदि थैनांगौ गोसोखौ जि अखान्थि मोनबाय आरो ना रास्लाबाखैबो दासो माने बिराद थायफुथारदोंमोन आरो लोगोफोर ओमफ्राय माने बानलुआ रायाखै दासो थायगोदान नालाय ओमफ्राय अब्लाबो आं गारनो बानानै माने बाथोन बालाफोराव माने देनो ओरै होननानै खाना दोनसाबनानै मा खालामनाय जायो नायनोसै आरो मा होनो बाथोन बालाफोराव बिराद मिलायगोन इयो बानलुआ बांद्राय रायाखैबाबो माने आलौवो आरो ना लोगोफोर ओंखायनो माने खानानै दोननोसै आं जि मोजां गोलाव फिथाइया इदि देया आलौगोन इदि आया इयावनो बाथोन खालामजोब्बाय नामासै बेटायालाय मा जागोन आबा नोंजो मा जागोन आबा नोंजो वाव बाथोन देबायानो नङ दा न' हांनो ओइ मा रायलाय बुजिलायलाङा हां नोंनिखो हारसा थाङा हिन्दी थाङानो नै लोगोफोर बेखिनि ओंखारबाय आरो जगसे मानि ओंखारदो फवासेनि माने बारगोनसो माने फांसे बिफाङावनो लोगोफोर ओरैबायसा थायदोंमोन आरो अना खानानो ओमफ्राय खाना दोनबाय आं नै दोनजोब्बाय जि गरम लोगोफोर गोलोमफुजोब्बाय माने अखाया बिराद सोगोमो आरो गाबख्रावहरो थांनोसै बायदि आरो माने नै आं थांथारनोसै होननाय बायदि ओमफ्राय थोबसे माने फैयानोहाय लोगोफोर सोगोमख्रावनायाबा हले ओरैबायसा माने बिराद हाथारसिगोन आरो ना ओमफ्राय मोनायावबो माने थाइनैसो थाइफ्रिनाल' थांदो आरो गैथारा बिबो माने हाद्रि बालायानो सोबखांनो थोआ ओमफ्राय दिनै मा ओंख्रि संगोन लोगोफोर मैयाथ' बिराद मोजां ना गुरना लाबोदोंमोन आं लोगोफोर ओमफ्राय मैयाथ' जानाय जायासै ओमफ्राय दिनैसो जानोसै लोगोफोर आं माने मोजांखौ मानैसो एवफ्रामना दोन्दोंमोन नै लोगोफोर नै नाथुर बिमा ओमफ्राय लोगोसे खुसिया मासे मोनबोनाय ओमफ्राय लोगोसे माने एंखावरि बेफोरखौ माने मोजां बुस्थुफोरखौल' माने आङो फोरानजायिफोरखौल' माने एवफ्रामना दोनदो आरो लोगोफोर माने सानैल' मानसिलाय बेसेथो जानो फिसालाफोराथ' जाखाया नालाय जिहेथु ओमफ्राय नै लोगोफोर बेखिनिखौ माने एवफ्रामना दोन्दोंमोन आङो ओमफ्राय माजों संगोन माजों सङा एकदम ओंख्रिफोरखौनो माने मैगंफोरखौनो नागिरना मोनाखिसै आं लोगोफोर ओमफ्राय बेखौनो माने नै पियासजोंनो माने मोजाङै फुदुंनोसै आङो हाइजें बिलाइ माबा माबि बेफोरबायसा होनानै आरो एसे फुदुंनोसै लोगोफोर ओमफ्राय नै लोगोफोर रेडि जाबाय आरो आंना ओमफ्राय नै सामब्राम गुफुर मस्ला मस्लि देदबनानै लाखाबाय ओजोंहाय सारायाबो थाव दुंबाय नै थुङा खुस्रलायनाय डाइरेक्टनो माने गोदौनायखौल' देखायना होबायहाय आङो नोंसोरनो लोगोफोर ओमफ्राय माने नै माबाखौ हाइजें बिलाइखौ मोदोमफ्रु होना होनोसै लोगोफोर आं दिनै माने खारदै गोबाब बुथुमनानैसो खोरोरो जानो नागिरदोंमोनहाय लोगोफोर नाथुरखौ गोजा जालायनाय ओमफ्राय नाथाय समनि आंखालावनो माने सोलाबासैबोहाय लोगोफोर गथ'आबो माने गाफ्ले गुफ्ले खालामबाय थानानै ओमफ्राय दायो नै सामब्राम हाइजें बिलाइखौल' मोदोमफ्रु होनानै फुदुंनाय बायदि खालामसै आरो मोनसिगोनबो लोगोफोर नै ओमफ्राय नै लोगोफोर खांख्राइखौबो माने आङो मैथाजोंनो संनो होननानै नै बेफोरबायदिल' ब्रासजों हुनानै मोजाङै सिफायना लाबाय आरो लोगोफोर ओमफ्राय खांख्राइयाबो माने बांद्राय मोनबोआखैमोन बेखिनिल'मोन माने माथाम माब्रैसोल'मोन आरो ओमफ्राय बेखौनो माने मैथाजों बिराद जानो लुबैनानै दं आं लोगोफोर ओमफ्राय माने सान्दुं गोसाखाय आङो मैथाजोंनो स्राय संनोसै होननानै
मैथाखौबो खाना लाबाय आरो लोगोफोर ओमफ्राय संहोलांनोसै दायो नै थावाबो दुंबाय खामफ्लायलाय लांबाय नै थावा लोगोफोर ना एवनाय सारायावनो एवगोन नालाय लोगोफोर पटापट मोनबायबो नै लोगोफोर खांख्राइ आरो बारा माने गोबाव नांलाया संनायाव बारा मा होनो गोरा नङा आरो संनायाव ओंखायनो माने नै मोनबायबो आरो लोगोफोर नै बरिया नुखाबाय लोगोफोर माने खावसे फोरानना दोनबाय आङो नाथुरखौ गोजा जालायनाय ओमफ्राय खावसे एवफ्रामनानैथ' दोनखादोंमोन नालाय ओमफ्राय खावसेखौ नैफोरबायसा अराव स्रेम फोरानना दोनबाय आरो लोगोफोर मोदोमलायनाय ओमफ्राय नै ओरैबायसा जोरैमा दङ जोगोन बाबा ओरैबायसा जोरैमा दं नै लोगोफोर इयो माने ना माखाखौ अख्ला जाजोबबाय आंनि नाखौ नै लोगोफोर आरो दंबावोसो नै नायावनो नै ओइनै माइसे मोस्रोम गोसा माखा अख्लानानै जालांजोब्बाय लोगोफोर नै ओरैबायसा आं एसे खस्थ' गुरना लाबोनायखौ इसोरासो अख्ला अख्लि नै गरं थं थं खालामलायलांबाय नै ओइ बाबा दांना दोन ना गोरानखौ दांनाङा आखाइ सुनाय नङा दा बेनो अरगोनैनो हांहोनाया अरगोनैनो बिराद साफा रानखाबाय लोगोफोर सान्दुंआबो माबाखामोन ना बरिया गोसाखामोन स्रेम स्रेम जाखाबाय नै नाथुर बिमाखौ माने खावसे फोरानना दोनबाय ओमफ्राय लोगोसे अरावबो फोरानदो ओमफ्राय खावसेथ' एवफ्रामखाना दोनदो दहायनो माने नोंथांमोननो खोथाखाबायमोन ओमफ्राय लोगोसे नाथुर दुनायखौबो नै प्लास्टिकआव आलदाहाय फोरानदो आरो नै लोगोफोर जि बरिया रानखाबाय थास' बिबारजों खोरोरो थास' आथिंजों खोरोरो जानोसै लोगोफोर